যত তীব্রাসার ন বেলা বেলাকে হামবাই সাপোর্ট খাইমা বাগै তিনি ও জায়গাও आं साइचुंफानो फाइनाय बखा तंनायागै दरनार माबाय लगनो पुलिस प्रशासन एक्शनाव मा थांखा एक्शनाव थांगै तिनि 5 तारिख तिनि डेटन पर एक सुमोटो केस एफआईआर मा खायका अब ए सर तारिख 5/10/24 5/10/24 इको म एफआईआर कॉपी अनर इनके पर एफआईआर कॉपी मा खायका और निबो सेक्शन थे बगा पर 132 351 2 351 3 35 बनी परे बरक जे ओ जागाव कालप्रिट्स दीप्तन दास दीप दत्त बरक निबो मो ओ जागाव तंगो गबनो कके हाइसे आं साइचुंफन तिनि खातम मेंगे तिनि और जागा आंदोलन खैमा बायसि तिनि लग लग एक्शन मान हारो के जने जों पाल थांसा तंगके बेबागनो पसिबल है इम्पसिबल कुनफन करे फियाबा जों चिनि बर सब समय जों किरिबो लासिबो जे कोनो खरांति सारा गेने बागैनो रुल मते थांगैने जों आंदोलन खैरे गया खरांति सारा गेने बागैनो जों दाबाय जागो दाबाय जागदे थानसा तंदे बे किरि आखायने गुबुयनो फेस खने निजतनो बखाव साहस तंदे हामबाय इके अ जागा बर जेतु एफआईआर खायका एफआईआर खैमा बागै सुमुतो केस नारमा बागै ताबो आं अबनो तिनि रसाका नरकेबो अ जागा आस्ता बला तैता फाइलिसिदि आं ओ जागाव फार्दार बाक्सा फाइ तंगनि खाव आंदोलन फाइना बागै कियाबा जेतु एफआईआर खायग्रा काबा जों रसालायका फाइपानो बरक एफआईआर खायपानो एरेस्ट देखाय खाया आबु जों मानायनै सि बरक कग्रजा दाकनि दाकतनो एफआईआर खायनै हामबाय।